लोगोफोर welcome to my YouTube channel. Facebook page आरो YouTube channel आं सबस्क्राइब खालामनो थाखाय दाखालि बुंदोंमोन भिडिअ एडिट खालामनो थांनायनि खोथा दाखालि थांनाय जायासै आरो दिनै नेक्स्ट मंगलबार दिनै थांगासिनो दायो नै नायनो हागोन अखा फैहां जानानै दङ लोगोफोर आं दायो थांगासिनो आरो ZX आदा बिथां लानाव जागोन न'आव जोंहा देबिका एक्ट्रेस सिगां जे देबिका एक्ट्रेस दंमोन ना जोंनि बर' फिल्माव देबिका ब्रह्म एक्ट्रेस बिथाङा माने ZX आदाजों हाबा जाफैबाय गोबाङानो मिथिया खोमा लोगोफोर दिनै देखायगोन आरोना आङो सानै न'आव थांबाय दं आं दा नुगोन देबिका ब्रह्मनि हौवाखौबो नुगोन देबिका बाजैखौबो नुगोन लोगोफोर नायलांबाय थादो गासिबो दायो नै गामिनिफ्राय ओंखारलांगासिनो आङो लोगोफोर नैबेजों थाङोबा जोंहा माजबाट मोनहैगोन आरो ओमफ्राय आं नैजों बारस'लांसै माने बागानजों बिसोरनिया भैरबकुन्द लाइनजों जायो नालाय लामाबारियाव बे टाउनजों थाङालासे आं बेजों बारस'नोसै आरो नै बागानखौ नायनो हागोन ओरैबायदि मोजां माने बागाननि नोजोराखौ एसे नायनानै लादो लोगोफोर जोंहा माजबाटाव गोबां बागान दङ दै ओरैजा भैरबकुन्द थांबाबो हाजो गुदिसिमहालागै बिराद बागान दङ थांबाय थानि लोगोफोर नायलांबाय गासिबो लोगोफोर जोंहा नै मेन रडजों फैयो दहाय आं खोन्थानाय लामाजों फैयोबा माजबाट टाउनजों नैजों मोनफैबायमोन डाइरेक्ट ओरैजाय भैरबकुन्द मोनहैखायो आरोना आं दायो नैबे बागान लामाजों फैबाय बारस'नानै दसेनो मोनफैबाय आरो दिनै मंगलबार ना लोगोफोर माने हाथाय जायो जोंहा माजबाटाव मंगलबारबा बिराद भिर दानो मोनफैनाय नङामोन आङो बिथिं फैनायमोनबा खिन्थु लामाया खिन्थु हाइफाइ दै लोगोफोर डाइरेक्ट हाजो गुदिसिम माने ओरैजाय हाजो बारलांनानै सब भुटान सब माने थिगैनो गोजा फैबाय लोगोफोर दायो नै बिथिं थांनोसै बिथिं थांनांसिगोन ओरैजायथ' जोंहा माजबाट टाउन थाबाय ओरैजाय भैरबकुन्द थांनाय लामाजों नालाय लोगोफोर नायलांबाय थादों लोगोफोर नै जोंहा लामाबारि सब बियो ओरैजाय सिदा थांबाथाय भैरबकुन्द मोनहैबाय बेनिफ्राय आं दायो लेफ्टजों थांगोन जों गामि हाबनाय फिसा आरो लोगोफोर बिथिं हाबनोसै ओमफ्राय इथिंजाय जोंहा भैरबकुन्दआव मोनहैबाय लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर जोंहा सकनिफ्राय ससे फैनानै ओमफ्राय सासे फंबायखौ लोगो मोनफैदों आरो खारबोगासिनो नै मोनथाय बसुमतारिमोन नामा मोनथाय बसुमतारि जोंहा बिथाङा आंनि भिडिअआव बिदिनो माने डाइरेक्सनबो होदों आरो एसे डाबल जाहैबाय आंनि ओमफ्राय बिथांनि जोंहा डाइरेक्सन दङ एसे भिडिअआव लोगोफोर दायो बिदिबा डाइरेक्ट थांनोसै आदा जेरैखौ लानोसै एसिस्टेन्ट डाइरेक्टर ना थिगानोबा खबरफ्रा थिगानो लोगोफोर थांबाय थानि मोनथारसै नै गामियाव जों फाइनालि गामियाव हाबखाबायानो लोगोफोर नायलांबाय फाइनालि मोनफैबाय आं आदा जेरेक्स लाहानाव नै एकदमबारे सिथ्लायाव बाइकआनो बुंफबजोबनानै दङ ओमफ्राय सिङाव सोर दंथाय नाहरनोसै दायो सिङाव आदसा माने माबासो सोलिगासिनो माथो इथिं बेबायदि बुंसिगोन माने केमेरामेनसो जागोन दायो गोदान मुभि नामा सर्ट मुभि ओंखायनोथ' सर्ट मुभि जेनेबा सर्टसोखा डाइरेक्ट रिल्स सर्टस माने रिल आरो ना गोलाव भिडिअ नायनो टाइम गैला ना सर्टआवनो माने फुल खालामनांगौ आरो बेबायदि लोगोफोर गावबा गाव खामानियाव सब बेस्थ' गोजा आंबो हेल' जेनेबा जोंथ' हौवासो जाहैबाय नालाय दे आदा थरायसा मोजां जागोन ना रिल्सआ फुबाय थानाय सासे जोबोद मोजां सिंगार नोंथांमोना सापर्ट खालाम थरायसा दैमारि गोदान दिरुनदों ना दिरुनाखै मेथाइफोर दा रिलिज होथ'वाखै ना दे
बिदिनो गासिबो दावगालांनांगौसो ना जों रिल्सनि थाखाय मा लायो माइक्र'फन माने भइस डाबिं होनो दरखार गैला टेनसन गैला खेबसेनो दे थिगानो मावलांबाय थानोसै दा आंबो दिकेजुलिनिफ्रायसो एकदमबारे मेंबोखाबाय माने लाइटआ नाङा दे मा बेखौसो फोरोंबाय आरो ना माने दा बर्तमान एसिस्टेन्ट एडिटर मोनथाय बसुमतारी नोंनि जोंथ' लाइन आपखौ बिथाङा सामलायसिगोन आं दसे माने सुराव ओंखारहैदों बे आदा दैमुमोननि रिल्सआव आरो ना थिग दं होनबा जों जिखुनु मोनबेसे दङ माने दा खालामलांबासो मिथिगोन मोनबेसे सिकुवेन्स जागोन बेयो नोंथाङा नेबाय थादो जोंहा दावहाराव फंबायनि इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन धामाका सुपार मोनसे धामाका शर्ट फिल्म गिबिनो नङा होमबा थारमाने गिबियानो जागोन ओंखारगौमोन बियो मेन रिजना जाहैबाय माने आंबो एकदम ताबाहि बिजिदोंमोन थारमाने बेनि थाखाय आं माने मावनो हाया आरो सिजन मोनसे सिजन थांबाय वेडिं सिजन जेनेबा बेनि थाखायनो एसे लेट जाबाय आरोना जा भिडिअ एडिट खालामनाया थ' आंबो माने सानदों साननायालाय थ' बिदिब्ला दायो आरो जोंहा माने रिल्सखौ शुट लागोन आरोना केमेराजों लागोनबा मबाइलजों दा माजों लानाय जायो जों जिखुनु एसे मावबाय थाग्रोनोसै दा एसे थिग नायफिनबानो जाबाय जों मावलांबाय थानोसै आरो माने सब बेस्ट खामानिफ्रा सिकुवेन्स फरानो जाबाय दा बेबायदिनो गामिनि बायदिसिना नुथाय होनबा नेक्स्ट नैबे सिकुवेन्स 4खौ 6खौ होग्रोनोसै मिथिबाय नेक्स्ट मर्निं रैसुमिया रेडि जाना फाइनालि जोंहा सिकुवेन्स बहायनाया जाबाय दा नै ओमफ्राय लाइन आप खालामगासिनो आरोना जोंहा बिथाङा एसिस्टेन्ट एडिटर ना स' मावबाय थानि नै 4:45 जाबायानो मोनालांगोन आं दिनै थ' नै बिराद बारबो बारदों बाहेराव नै उनथिंजाय लोगोफोर नुदोंना दीपिका एक्ट्रिस दीपिका ब्रह्म एक्ट्रिस सिगाङो दा बाजै दरलेस जाबाय आरोना दे अके एक्टरखौ नांजोबो गासिबो फैदों एक्टरा नों बुंदो सिङाव एडिटिं सोलिगासिनो ओमफ्राय बाजै दरलेखौ एसे एदावहैनो आङो मोदोमा हामबाय माथो एसे हो मोदोमा एसे हामदोंथ' अबेनि फख्रिनि बोखांदों फख्रिनि नोंस्रा मालाय टेनसन गैया गोसो बायदि सेट बेसे बेलाय 3 केजि बारगोन इयो नुदों मालाय बाजैया जोंनिख्रुइ मोनफैबाय माजबादाव लाकि ना आनलाकि लाकि ने मोनफैबाय नालाय दा लाकियानो जाखानांगोन लाकि होनना सानबासो जालांगोन आरो संसारा बरिया मावगासिनो गेजेर नांबायखौनो होनदो लागायबाय दा बुरिथारबाय नामा रायलाय मानसियालाय बुरिबाय दा आरो बुरि बैसो जानानै बुरियाबा एकदम भिडिअआवबो ओंखारला फिल्मावबो ओंखारला जेबो ओंखारला र' एबार ओंखाराबा गवा बेयो आंजों सायबाय था एबार आं मिउजिक भिडिअ मोनसे लाबोनो नागिरदों इयाव डान्स फोरोङाबा गवा बियो मोसानोबो बिराद रोंखायोना मानसिया लोगोफोर नुबाय थाखायो खोमा माबायाव फेसबुक पेजफ्राव इउटुब चेनेलफ्राव होख्लायबाय थायो मामोनलाय दाखालिनिया आइलिसा ना मामोनलाय आइलिसा मोनलाय ट्रेन्डिं सोलिबाय थानाया भैरबकुन्द हाजोआवसो बाव एकदमबारे अरुणाचल हाजोआवसो बाव भुटान लोगोफोर नै जागासिनो दै लोगोफोर धामाका जानो थांगासिनो आरो ज' लोगोफोर गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो ना मोनथाय भाइ
मोजां जागोन दा फिल्मा माबाया मुभिया सर्ट मुभिया लोगोफोर जोंहा एडिटिंआ जोबासिनो आरोना ओंखाम जाग्रोनोसै ओमफ्राय जोंहा नै बाजैया मा संदों बाजै खोन्थाना होलाय गासिबो नानिजोब नाजों टमेट' ना खुसि ना बिदै आरो ना फ्राय बाब थेंक इउ बाजैनिसिम बाजैनिसिम थेंक इउ आरोना एडिट खालामनो फैबाय ओमफ्राय खस्थ' खालामनानै ओंखाम संनानै जाहोबाय ओमफ्राय आरो ओइथिंबो एवगासिनो नै स' लोगोफोर बिदिब्ला जानानै लानोसै ओमफ्राय आरो नेक्स्ट जोंहा माने एडिटिं दंबावो आरोना फंबाय दे जानानै लादो दै खस्थ' मोनदों ओमफ्राय नै आदाया जोंहा दे जानो हायाबा जोंखौ माबा होनदों बेयो माने जानो हायाबाथाय थाइख्राव होगोन जानो हायाबाथाय माने खर' टेकलायगोन आरोना खर' टेकलायगोन आच्छा ना थाइख्राव आच्छा लोगोफोर जानोसै ओमफ्राय नै इयाव जोंहा ना खर' दङ ओमफ्राय नैबे ना खि मा होनदोंमोनलाय ना बिदै ना खि ओमफ्राय आरो नै बेबो ना ओमफ्राय आरो टमेट' ओमफ्राय आरो बानलु आसार नों डायलग मारिबाय थानो ना नोङो जाना लानोसै लोगोफोर नांगौबाय थानो रायबावोसो जायाबा एफा मोजां गोजाननिफ्राय फैदों होनना संनानैबो होयो रायबावोबो जायाबाथाय लोगोफोर जाखांबाय लोंखांबाय ओमफ्राय दा नै जा फंबाय मोनथायखौ दोनना फैनोसै आरोना आं फ्लास लाइट होनो बावदोंलै ब्रेकआप खालामसिगोन थ' जाला गानांसिगोन माथो नोङो भिडिअ लानांगौ बे भिडिअ लानायखायनोथ' डिस्टार्ब जाबाय दा नै फंबायखौ दोननो नागिरदों ओमफ्राय स्कुटियानो स्टार्ट जाजाला दोनना फैनोसै लोगोफोर ओमफ्राय एडिटिंआव नांफिनसैलाय जों माथो देखायनो आंजों दानसोरां मोनलाय थ' लोगोफोर जोंहा दानि फंबाय बिथां दहाय जे इडिट खालामदोंमोन बिथांखौ दोननानै फैबाय आरो जाखांनानै थ' ओमफ्राय दायो जोंहा जे देखायबाय बिथाङा दांलायबाय नै आंनि पालासि औ बिथांनि पालासि एबार दहाय जोंहा एसिस्टेन्ट एडिटर बिथां फंबाया लाइन आप खालामना गालांबाय माखासे थ' 5 सेकेन्डसिमल'सो थांदों आरो ओमफ्राय टटेल 13टा सेकेन्डस दङ थ' दायो बेसेबां दंबावो होमबा 7टा दंबावो 7टा माने 8टा सेकेन्डस दंबावो आरो थ' नै जोंहा दांफिननांबाय जाखांनानै बेनिफ्राय टाइमाबो लोगोफोर जायाखै नङा जाबाय मोनानि 11टा जाबाय नै 11टा 1 नामा 11टा 1 जाबावबायसो नै 11टा 1 जालायबावबाय गुड नाइट होमबालाय ना लोगोफोर गुड नाइटआनो जाखाबाय नै जोंना एडिटआ जोबबावाखैनो दाबो आरो दंबावो 7टा दंबावो जसेथ' माने खावसेल'सो थांदों स' लोगोफोर बिदिब्ला दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जानोसै थ' गासिबो सापर्ट खालामबानो जाबाय भिडिअआ आंनि चेनेलावनो होनाय जागोन थ' लोगोफोर दे आदा एसे बाय होनना बेनोसै रायजोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोननाय थाबाय गुड नाइट एसे सापर्ट खालामनो होदो बयबो आरो जायजों नायदों एसे लाइक खालामदो नङा होमबा आरो साबसक्राइब खालामदो खालामाखैब्ला आरो बेनोसै आरोना गावजों गाव एसे सापर्ट लायलायनांगौ होमबानासो एसे माने जस जायो थारमाने मिथिबायना स' लोगोफोर माने आंनाथ' मेगना जाखाला बेमार जाबाय उन्दुनो ओंखारबाय आरो माने आदाया जेनेबा बिसोरो नायबाय थाखायो नालाय मोनासिम माने नायबाय थानाय जाखायो थ' 11टायाव आं ओरैनोथ' उन्दुनाया सिम्पलि माने 9:30फोरावनो उन्दुखायो आं थ' नै 11टा जालायबाय मेगना बोदोगासिनो नै माथोआबो गावनोसो नागिरलायलांबाय रायलायनाया औ रायलायनायाबो गावनोसो नागिरलांबाय लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ दिनैनिखौ एसेयावनो फोजोबनोसै गासैबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै नै लोगोफोर आंनि भिडिअ बे अमाखौबो नुनो मोनगोन आरोना बेफोरबो दङ जोंहा नैबे आदा बिथां लाहानि आरो अमाया ओरैबायदि डेन्जारखा थ' गासिबो नेनानै थादो बिदिब्ला लोगोफोर बाय गुड नाइट बयनिसिमबो